लाइभ होखादों सिडुल होलांबाय गोदावलांबाय क'क्राझाराव टप क्लास चावमिन जानोब्ला नोंथांमोना ओमफ्राय नैबे मम' फ्राय फैनांगोन आं खिथागासिनो दं ससेब्लाबो बे जाहैबाय बेसरगाव मेडिकेल कलेज सेराव फैयोब्ला नोंथांमोना मोनजागोन मा रेस्टुरेन्टाव एट द रिजनेबल प्राइस फुरा हाइजेन ओरैबायदि साफा कफि बेदरनि माखासे गोबावनि उनाव बे फैसाखौ नुफिनबाय आं खोथाया जाहैबाय इसेबां बुरजा जाबाय जा एसेल' जादों ओमफ्राय बुरजानो ओरैबायदि गोथाव जाबाय पार्सेल लादों मेडामाबो नै आङो देखायनि ओंखामबो मोनजायो गासिबो टेस्टि माब्लाबा ट्राइ खालामफै बिराद गोथाव जादों देलायलाय मेडिकेल कलेज सेर ओरै देबोरगाव ओरैहाय थांबाय बेसरगाव मेन नैबावबो थाबैनो डेन्जार बुस्थु जानो थांगासिनो दङ बै साल बिफां गोजौआव न' बानायगोन आं ओमफ्राय बाव डेन्जार बुस्थु जानो थांगासिनो दं थाबैनो मिस्ट्रिया खोथा होदों 1.5 मासावनो फोजोबगोन गाव जापानाव कर्स लानानै फैनानै नायनि लुनाया बे आरो लागाव गया बायबाय हनै आंना गारि दंहैयो आग्ला बायदि बार थादों बारा नालाय जानायानो थाबथालायबाय सिसिटिभि लगायदोंमोन क'क्राझाराव ओइ नै ओइ गोजौ होबाय आं ओइ होद दा जाग्राया आंहा मोनजाखागोनलै आयु बाइकखौ लांजोब्बाय फाग्लासो दै दखानाव हाबखांनानै फैनानै आयु फाग्लासो सालायसो एलेभेनाव नुदों लाइभ होखादों आयु न'आनो बिराम जाजोब्बाय हनै देलाय एबारसो फार्स्ट बारदों बिदि गयानो बायजोब्बाय फांनै बायबाय माबाजों थांनांगोन ओरै साइजों फांनै ग्राव नै गया बायबावगोनसो दां नालेंखराव बायां आइ दै होबाय बे एबार खोरोमनाया केमेरा लगायखांजोबबावबाय आं नै जायगायालाय बारा खमायदोलै न'आव थांना फैबा सिरि सासे आयु क'क्राझाराव दैबाना रायजोफोरनि आरो अखा खोरोमगासिनो दं गिनानै माबाबायसो आं गाखोनानै थाबाय ओमफ्राय केमेराया फिटिं जाखांबाय जायगायाव लेन्सआनो मोनब्रैखा आरो रावबो दाफैसै होननायसो माने सिखावफोर माबाफोर फैनो हाला आरो बिदि लगायबा दा दायो थांसै आयु बाना जाजोब्बाय नै फाग्ला बायदि लोमबायलै
सेन्देल गोलावहाय गोलावबाय बिसि फिसाय सेन्देल नागिरलाखिसैमोन बेनो रायजोफोरा आरो मोनसे केमेरा लगायबावगोन आं CCTV